Praise the Lord. बे समाव इसोरा बोरथों फै दान्दिसे सम इसोरा जोंनो मोजां सम होनाय लेखा जों आरोबाव दिनै बोसोनजों सावरायनि जिसुनि दिनै बेनो जिसुनि माला फैफिननायनि बिसयजों सावरायगोन जिसुआ सिखाव बायदि फैफिननायनि बिसयजों सावरायगोन जायखौ बुङो रेपचार नङा होमबा जिसु ख्रिस्टआ बे बुहुमाव फैया जोमैयाव लागै फैगोन बियो बे गावनि गोथारफोरखौ लाना थांगोन आरो बे बुहुमाव माला फैगोन हाजारसे बोसोर रायजो खालायनो बे बुहुमाव फैगोन बे सानसे बे जाबाय नैथि फैनाय फार्स्ट फैनाया जाबाय जिसु ख्रिस्ट'नि जोनोम लाफैनाय बे संसाराव मारियामनि गोरबोआव मानसि माहारिखौ बासायनो आरो नैथि फैगोना जाबाय जिसु ख्रिस्ट'नि हाजारसे बोसोरनि उनाव बे संसाराव रायजो खुंना फैनायनि उनाव ट्रिबुलेसन महाक्लेशा जोबनायनि उनाव नाथाय दा जिथु जिसुनि फैफिनगोन बेखौ बुङो सिक्रेट कामिं गुप्त आगमन गुप्त सिखावै फैनाय बे फैफिनगोनखौ अके गोबां मानसिफोरा एसे कनफिउस जानो हागौ जिसु ख्रिस्ट'आ नैथि बार बे बुहुमाव फैफिनगोन सानो जिसु ख्रिस्ट'आ नैथि बार नै दा सिक्रेट कामिंआ नैथि बार नङा जि 7 year ट्रिबुलेसननि उनाव हाजारसे बोसोर रेपचारनि उनाव हाजारसे बोसोर रायजो खुंनायनि उनाव फैगोन बुहुमाव रायजो खुंफैगोन बेसो जाबाय नैथि फैनाय बुहुमाव नुजाफैथारनायलाय बे इनि गेजेराव जि फैनाय रेपचार गुप्त आगमन सिखावै फैनाय बे जाबाय जोमैयाव लागि जोमैनि रडजों फैगोन मिथिबाय जोमैनि रडजों फैगोन बेखायनो जों रायलायगोन जिसुआ माला फैफिनगोन बेनि सोमोन्दै जेब्ला जों रायलायनायाव जों गुप्त खोथाखौ जों मिथिलांगोन जानांगौ गोबां नोंथांमोना गोबांखौ मिथियाखै जानांगौ एसे एसे सिम्पोल खोथाफोरखौ नाथाय बेनो सैथोआ जेब्ला जों मिथिगौ माथिउनि 24नि ओरै जों फरायलांबानो नांगौ सेलाफ्रा जेब्ला जिसुनिया अलिभ हाजोआव जनानै थांनाय समाव अब्ला बिनि सेलाफ्रा थिख'यै थांनानै बिनियाव सोंहैदों जोंनो खोथादो बेफोर माला जागोन मा होनदो जोंनो खोथादों माला जागोन नोंनि फैफिनगोन आरो संसार जोबनाय समा मा हांखोफोर नुजागोन बे जाबाय माला नों फैफिनगोन होनना बुंदों आरो मा नों फैनायनि इसाराया मा बेखौ सोंदों आरोना दा जों बेखौनो रायलायो जिसुनि फैफिनगोननि इसाराफोर गोबां दं आरो बेनि गेजेराव एक्सट्रा दिनै इसाराबो बे बाइबेलाव बुंनाय बादिनो एसे बुंदेरना होनो लुगैदों बाइबेलनिफ्रायनो जों मिथिगौ बांग्रिं अखा बांखाल दानलाय सुलाय हारिजों हारि बै हारिजों बै हारि सुनामि अनेक बेफोर जानायाव जों मिथिना मोनो जे जिसुनि फैफिननाया खाथि बे मोनसे सिगनेल इसारा साइन होननानै मिथिबाय दा दिनैसिमबो जिसु ख्रिस्ट'आ फैनायाव मानो लेट खालायदों बेनि सोमोन्दैबो जों रायलायगोन नाथाय जिसुनि नैथि बा जिसुनि फैफिनगोना नैथि फैफिनगोना माखौ बुङो जेब्ला हाजारसे बोसोर बुहुमाव रायजो खुंफैगोन बेखौ बुङो सेकेन्ड कामिं आरो जि नै दा गोथारफोरखौ लानानै थांनो फैफिनगोन बेखौ बुङो गुप्त आगमन सिखावै फैनानै जायहा सिरि मोनना दं बिसोरखौ लानानै थांगोन जों बेफोरखौ फार्स्ट थेसलोनिकेयाव फरायजों मोनगोन सिखावा हरनि समाव माला फैनानै माने गावनि माने नांगौ बायदिखौ लाना थांनायनि बिसय जों बेयाव मोजां नुनो मोनो बेनिखायनो बेयाव बुंदों बोसोनाव 25फोरावबो नायबा जों नुनो मोनदों सिरि मोननानै था सिखावा माला फैफिनगोन हरनि मबे मुगायाव फैफिनगोन जों मिथिया ओंखायनो जों ख्रिस्ट' बिश्वासिफोरा दिनै सिरि मोननानै था आरो सिरि मोननानै थायाब्ला बुजिखा नोंदि ट्रिबुलेसनाव सानसे ओरैबायदि सैनांनायाव भुगिनांगोन बेखौ मा होनो बुंख'नो हाया आरोना बुंख'नो हाया बेनिखायनो इसोरा बोरोथों फै जों सावरायनि इसोरनि सावरायनाय लेखा इसोरा बुंलांनाय लेखा बेफोरखौ जों ग्रोब सावरायनानै जों मिथिनि जिसु ख्रिस्ट'आ माला फैफिनगोन जों दिनै बोसोनाव फरायबाय माथिउनि 24नि बे 1 to 3आव जिसु ख्रिस्ट'नि सेलाफ्रा सोंदों नों माला फैफिनगोन आरो फैफिननाय समाव मा जाथायफोर जागोन आं बेखौ बुंदों जिसु ख्रिस्ट' फैफिनगोना मानो दिनैसिमबो जायाखै मानो लेट जाबाय दं बेनि बाइबेल फार्सखौ जों फरायनि सेकेन्ड पिटारनि 3:8खौ नायनि जों ओरैनो जास्ट इसोरखौ महिमा खालामनो थाखाय जों नायनि दिनै बयबो खोनासं बहुत गुरुत्वपूर्ण जिसुनि फैफिनगोननि सायाव गोबां मानसिफोरा मोजाङै मा होनदों मोजाङै एसे मिथिनो गोनां दं बा मिथिना मोनाखै बेफोरखौ सावरायनाया
जोङो दिनै गिर्जाफोरावबो क्लियारै मालाबा समाव जों रायज्लायनाय जाया नाथाय बे मोजां प्लेटफर्म जेराव दसे सम इसोरनो होनानै इसोरनि सैथोथाखौ मिथिनानै नोंनि फाउन्डेसन नोंनि बिथाखौ गायसनलांनो हायो फेथनि फाउन्डेसनखौ अके जों नायनि दिनै 2 पिटारनि चेप्टार 3 भार्स 8 and 9 दाइन आरो 9 दा आंनि अनजाग्रा लोगोफोर बे मोनसे बाथ्राखौ दाबावगार फोरबोनि सिगाङाव सानसेया 1000 बोसोर बादि बेखौबो गोसोआव ला सानसेया 1000 बोसोर बायदि आरो 1000 बोसोरा सानसे बायदि आरो 1000 बोसोरा इकुवेल टु 1 day समान बिनि नुनायाव मोननैबो मोनसेयानो एखे जोंनि नुनायावसो 1000 बोसोर बा होननानै खिन्थु इसोरनि नुनायाव बे सानसे बैसोरबा सानसेजों 1000 बोसोरजों फाराग गैया 1000 is equal to 1 same 1 is equal to 1000 same मिथिबाय खायसे सानो फोरबोआ गावनि समाय लानायखौ मावनायाव गोबाव खालामबाय नाथाय बे नङा बियो नोंसोरखौ सैसोनानै थाथों मानोना बियो सासेखौबो संहार जाजानो हास्थाया बयखौबो गाव गावनि पापनिफ्राय गोसो सोलायनायखौ हास्थायदों बियो नाम्बार 1 जिसु ख्रिस्ट' दिनै फैफिननायनि मेन उद्देश्यआ बेनो रावखौबो धंस' जानायखौ लुबैया आरो जिसुनि फैफिनगोना दिनै मानो दिनै गोबाव जादों होनोबा रावखौबो धंस' जानायखौ बे लुबैया आं जिसुनि फैफिनगोननि मोनसे क्लिप मोनसे ओरैनो माबा बुंनि जाथाय बुंनाय खोनासं जिसुआ बुंदों जेब्ला बे फैफिनगोन बे सिगनेल साइनफोरखौ जों मिथिखाबाय दा जिहेतु संसाराव जे नुथायफोर दं बेफोर जिसु ख्रिस्ट'नि एखेबारे गुप्त आगमननि मोनसे सिगनेल जायजों जों बिश्वासिफोरा सिरि मोननांगौ माने सिरि मोननांगौ जोमैयाव फैनानै बे जोंखौ लानानै थांगोन आरो बेयाव जों भज जाहैगोन आरो बेयाव जुलि जागोन इसोरजों लोगोसे थागोन जागोन रंजागोन जों बेजों ओंखायनो जों मिथिगौ हौवा गोदाना हिन्जाव गोदानखौ लांनो फैगोन ओंखायनो रेडि थाम थिम जानांगौ आरो बेनि सोलाय जों रायज्लायनि दिनै गोबां मानसिफोरनि गेजेराव कनफिउज जायो दिनै बे 2 पिटारनि लाइजामाव बेनो गोबां मानसिफोरनि कनफिउज दिनैबो कनफिउज मानसिफोरा 2000 बोसोर सिगांनो बे लाइजामखौ लिरदों पिटारा हल वर्ल्डनि मानसिफोरनो बुंनो दे जिसु ख्रिस्ट'आ मानो फैफिननायाव लेट जादों कनफिउज जानायनि थाखाय गोनो गोथो जानायनि थाखाय 2000नि सिगां आरो बे लाइजामाव बेखौनो बुंदों जे जिसु ख्रिस्ट'नि लेट जानायनि मेन उद्देश्यआ जाबाय नों सानदों नामा दिन आरो तारिखखौ साननानै नों आंखौ लेट बुंदों नोङो आंखौ मा होनदों फैयिखौ नोङो गोबाव मोनदों नाथाय खोनासं होननानै जिसु ख्रिस्ट'आ पिटारनि दारै आत्मानि दारै बे खोथाखौ बुंदों 1000 बोसोरा जिसुनि नोजोराव इसोरनि नोजोराव सानसे आरो सानसेया इसोरनि नोजोराव 1000 बोसोर बुजिबाय दा जों जेखौ जोंनि मेथामेटिक्सआव जुदि जों सानोब्ला केलकुलेसनाव जुदि जों सानोब्ला मादों जों दिनै मोननो हाबाय मादों इसोरनि केलकुलेसनाव ओरैबायदि मोनसे पिक्सार जों नुनो मोनबाय नुवालै मोजां एसे माबाय जेन जाथों आं जास्ट बुंगोन खोनासंबा जाबाय 1000 बोसोर एक दिन समान एक दिन 1000 बोसोर समान दा जिसु ख्रिस्ट'नि फैफिनगोना दिनै खोनासं मोजाङै गुदफुंना दिनै जोङो फार्स्ट हल बाइबेलनि स्ट'रिखौ जों रायज्लायनो नाय हल बाइबेलनि स्ट'रि दिनै आदमनिफ्राय लानानै जिसु ख्रिस्ट'निसिम खै बोसोर जाखो जों जुदि माबायाव नायोब्ला बे जिसु ख्रिस्ट'नि जोनोम फारिलाइयाव जेब्ला जों नायो फार्स्ट माथिउनि फार्स्टआव जों जुदि नायोब्ला फार्स्ट चेप्टाराव नायोब्ला आदमनिफ्राय लानानै जिसुनिसिम 4000 बोसोर 4000 बोसोर अके आरो जिसुनिफ्राय लानानै दिनैसिम 2026 बोसोर जाबाय बा 2026 बोसोर बेखौ दोनथ' 26खौबो दा लाबोगोन आदमनिफ्राय जिसु ख्रिस्ट'निसिम बेसे 4000 बोसोर जिसुनिफ्राय जों दिनैसिम टिल नाव दिनैसिम 2000 बोसोर 4000 प्लास 2000 6000 बोसोर जाबाय इसोरनि नोजोराव 6000 बोसोरा दहाय बुंदों मायाव मा होनदों पिटाराव सानसेया 1000 बोसोर बायदि 1000 बोसोरा सानसे बायदि एन्ड दहाय जों सानबाय 6000 बोसोरा इसोरनि नोजोराव बारा आदमनिफ्राय लाना दिनैसिम 6 दिनल' नंगौना 6 दिनल'
मानोबा सानसेयावनो 1000 बोसोरबा आदमनिफ्राय लाना जिसुसिम दिनै आदमनिफ्राय लाना दिनैसिम जाबाय 6000 बोसोर जाबाय बुहुमनि जिथु मानसि सोरजिनायनि हिस्ट्रिया होमब्ला नों नाय 6 दिन जाबाय जों मिथिगौ 6 दिना मा बुस्थु इसोरा बुहुमखौ 6 दिनाव सोरजिखांजोबनायनि उनाव माने बेखौनो आरोबाव मोनसे क्रिएशनाव लाबोफिननायनि उनाव दंफां लाइफां गासैखौ सोरजिनायनि जिब जुनारखौ सोरजिनायनि उनाव मानबायग्राफोरखौ सोरजिनायनि उनाव मानसिखौ दानायनि उनाव 6 दिननि उनाव मा खालायदों सानसे जिरायदों बियो 6 दिनाव फोजोबबाय बियो गावनि मिशनखौ दा जोंना 6000 बोसोरा 6 दिन दा साबात दे फैगौ मानो साबात देया इसोरनि थाखाय जिरायनाय दिन थ' जिरायनाय दिना मा जिरायनाय दिनाव मा इसोरा जिरायो जेबो खामानि मावा इसोरा दा जिसु ख्रिस्ट' खामानि मावगासिनो दं आबादखौ मावगासिनो दं आबादा मोननायनि बोथोर सौफैनायनि सम जाबाय होनना बाइबेलाव बुंदों हनै आबादा मोनबाय लेबारा एसेल' आरो आंनि आफाया आंनियाव थानानै हर सान खामानि मावबाय दं होनना बुंदों हर सान खामानि मावबाय दं खिन्थु आफाया हर सान खामानि मावबाय थाया जेब्ला कमप्लिट जायो सानसे रेस्ट लायो बियो अल्ड टेस्टामेन्टनि आकृति नेचाराव जों नायबा नुनो मोनो ओंखायनो दा 6 दिन माने 6000 बोसोर आदमनिफ्राय लानानै जिसुनिसिम 4000 बोसोर जिसुनिफ्राय लाना दिनैसिम मा होनदों 2026 जाबाय 26खौ दोनथ' दा 26खौ लाबोगोन अके दा बेखौ सानोब्ला जोंना बुहुमा 6000 बोसोर जोरबाय आदमनिफ्राय लाना दिनैसिम बा होनब्ला जों साननानै नायनो हायो 6 दिन कमप्लिट जाबाय सानसेया जिरायनाय सान आरो बे जिरायनाय सानाव मा बुंदों हसिया बिजाबाव नाय खोनासं एकेबारे क्लियार हसिया बिजाबाव ओरैबायदि बुंदों हसियानि 6:2 मानोना हसियानि 2:6 बे बाथ्राखौ दसेनो लाबोना बे पदखौ आं फंनैसो खोथा बुंबावनि दिनै इसोरा सानसेखौ जुदि 1000 बोसोर हमोब्ला 1000 बोसोरखौ जुदि सानसे हमोब्ला आरो सानसेया जुदि 1000 बोसोरब्ला बे केलकुलेसननिफ्राय जों बेखौनो मिथिनो जिसुनि बिश्राम दिना फैनाया बारा गोबाव बिश्राम दिना मा होनदों गोबाव गैया माने इसोरा बिश्राम दिनाव जिरायथारो आरो बे जिरायनायाव खामानिखौ कमप्लिट खालाय बे बुहुमाव मा मिशनाव फैदों बे कमप्लिट खालायगोन मा मिशनाव जोंखौ दोनदों सानसे गावनि फिसाफोरखौ बे जिरायहोगोन आरो बे जिरायहोनाया जाबाय बहा सोरगोआव बेनिखायनो दिनै जोङो साबात दे फैयै सिगां बे सानसे सम फैयै सिगां जों साफ्रोमबो मानसिफोरा माने थाम-थिम जानांगौ आरो बे मानो फैनायाव लेट खालायदो होनना बुंदों दिनै 2026 बोसोर दिनै बारलांबाय आरो बारलांनायनि मेन रिजनानो जाबाय नैयाव दहाय जों करन्थि माबायाव मा होनो 2 पिटाराव जों फरायनानै मोनबाय बे सासेखौबो नस्थ' धंस जानायखौ बे लुबैयाखै नंगौना सासेखौबो धंस जानायखौ बे लुबैयाखै बेनिखायनो बे बोसोनाव बुंदों मा 9 खायसे सानो फोरबोआ गावनि समाय लानायखौ मावनायाव गोबाव खालामबाय नाथाय बे नङा बे नोंसोरखौ सैसोनानै थाथों मानोना बियो सासेखौबो संहार जाजानो हास्थाया बिखौ गाव गावनि पापनिफ्राय हास्थाया बिखौबो बयखौबो गाव गावनि पापनिफ्राय गोसो सोलायनानै बासायजानायखौ बे हास्थायो बेनि थाखाय दिनै 6 दिना कमप्लिट जाबाबो इसोरा जिरायथ'वाखै बा सानसे एसे लेट जानाया जिरायगोन लेट जागोन नाथाय बेनिखायनो थाम-थिम जा इसोरनि फैफिनगोना बेबायदि मेथामेटिक्स केलकुलेसनावबो जों एसे हमनो हायो रेस्ट अफ द इसोरनि जिरायनाय साना बिदिबो फैगोन आरो 2 नाम्बाराव हमफबनाय हिसाबै आबुङा बिदि जाथारगोन नाथाय हमफबनाय हिसाबै दिनै बे बोसोनखौ जोङो उदाहरन हिसाबै फोथायनायाव जोलाबनाय जिसुनि फैफिनगोना मा मुहुर्तआव दं मा दिनाव दं जोंनि दिनफोरा बेखौ आरो 2 नाम्बाराव जों मोननो हायो दिनै जिसु ख्रिस्ट'आ सानथामनि सिखांफिनदों बे हाखरनिफ्राय गोथै हाखरनिफ्राय जों फोथायो जोंबो सानसे सिखांफिनगोन जों फोथायो सानसे जोंबो जिसु ख्रिस्ट' देरहानायनि मोनसे माने बेनारखौ बे सानथामनियाव गायसनदों बुहुमाव देखायदो बे दिनै बुंनो थाङोब्ला दिनै सानथामखौ दिनै 2000 मा होनदों 3000 बोसोर हमनानै जों लानो हायो 1000 जुदि इसोरनि नोजोराव जिसुनिफ्राय लानानै सानसेबा 1000 सानसे थांबाय
2000 साननै थांबाय दा जोङो 3000आव रानिं 3000 बोसोराव रानिं मा समाव मिथिया हरनि माबे मुगायाव मिथिया माबे टाइमाव मिथिया मानोना इनि नुनायाव इकुवेल नालाय सानसेया 1000 बोसोर 1000 बोसोर सानसे नालाय जों जा बे दिनाव रानिं सानथामाव जों रानिं जिसुआ जेरै सानथामाव सिखांफिनदों जोंखौबो बोखांफिननाय गेदेर बाथ्रा नङा बे संसारनिफ्राय बेखौबो जों उदाहरन लाबाय आरो बे बाथ्राखौ जों हसियानि खायसे 6:2 नायबा जों नुनो मोनो साननैनि उनाव बियो जोंखौ फोथांफिनगोन साननैनि उनाव बे जोंखौ फोथांफिनगोन आरो 3नि दिनाव बियो जोंखौ मा होनदों जोंखौ दिखांगोन आरो बियाव जों बिनि सिगाङाव गोथाङै थागोन होनना बुंदों आरो जों बिनि सिगाङाव गोथाङै थागोन साननैनि उनाव बे जोंखौ फोथारगोन दा 2000 बोसोर फोथारगासिनो दं जोंखौ 2026 जाबाय फोथारगासिनो दं नाथाय जेब्ला सानथामा कमप्लिट जागोन बोसोनाव बुंदों साननैनि उनाव बे जोंखौ फोथांफिनगोन आरो सानथामनि दिनाव बे जोंखौ दिखांगोन बेयाव जोङो बिनि सिगाङाव गोथाङै थागोन बेबो खोथाया सम आं सानो बे खोथायासो नामा बे खोथायासो बेयाव दाजाबदेरनायाव मिनिं फैयो गोजौआव जों जेब्ला नायो इजराइलफोरनि रेस्ट'रेसननि खोथा बे माहारिफोरनि लुखांफिननायनि खोथा बे खोथाखौ आत्मिकता प्रफेटिक्स रावाव जेब्ला जों रायलायो साननैनि उनाव बे जोंखौ फोथारगोन सानथामनि उनाव बे दिखांना गावजों दोनगोन दिनै 2000 बोसोराव थांगा जों जिसुनि जोनोमनिफ्राय लाना दिनैसिम 2000 बोसोर सोलिगासिनो दं 2026 बारलांगासिनो दं आरो बे बारलांनायनि जेनेबा सानथामाव रानिं जागासिनो दं जेब्ला सानथामा जागोन सानसेया 1000 बोसोर लालाय जेब्ला सानथामा कमप्लिट जागोन बे 2000 कमप्लिट जागोन दाथ' कमप्लिटसनाव फैगासिनो दं 2000 कमप्लिट जाना 2000 बारनानै दा 3000 सानथामाव रानिं जागासिनो दं 3000 जानो थांगासिनो दं ओंखायना अब्ला बेखौ जों बे बोसोराव ओरैबायदि जोंखौ सिदा बुंहरदो साननैनि उनाव जों फोथारगोन सानथामनियाव बे जोंखौ फोथांनानै गावजों लोगोसे दोनगोन बेखौबो जों एसे सान बेनिखायनो इसोरनि सिखांफिननायनि रैसुआ सानथामाव सिखांफिननाय रैसुआ बेनो नामा आरो जिसु ख्रिस्टनि फैनायनि लेट जानायनि उद्देश्यआ दिनै जोंखौ दहायनो होनदोंना 6000 साबातनि दिनाव बे जिरायो मानो जिरायाखै दिनै सासेखौबो धंस जानायखौ बे लुबैयाखै बे बोसोरनि बायदिब्ला सेकेन्ड पिटारनि बे सेकेन्ड पिटारनि 3नि न'नि बायदिब्ला 3 chapter 3 verse 9नि बायदिब्ला बे सासेखौ धंस जानायखौ लुबैयाखै बेखायनो आंनि आंगोफोर बबे समाव जिसु ख्रिस्टआ फैगोन जों मिथिया सिखाव बायदि फैगोन बे बुहुमाव गोथारफोरखौ लांनो जों जुदि सिरि मोननानै थायोबा सिखाव मानो फैयो दाम गोसा बुस्थुखौ लांनो इसोराबो माला फैगोन जायनियाव बे गुफुर अन्थाइया दं जायनियाव बे बासाय जानाया दङ प्रिसियास इसोरजों सायख'जानाय मानसिफोर दाम गोसा मानसिफोर संसारनि मुल्यबाननि बुस्थुफोर बेखौ खावनो फैगोन सिखावा जेरै मुल्यबाननि बुस्थुखौ फैयो बेनिखायनो सिरि मोननानै थानायखौ लुबैदों जायहा सिरि मोननानै थायो संसाराव मा जादों बे मिथिगौ जायहा उन्दुनानै थादों बे मा जेबो मिथिया माने नों उन्दुना थानाय मानसिया बोजों गारि फैदों मा हाइंखा बिंखा मा जादों एराउन्ड सोरगिदिं जेबो मिथिया आत्मिकता जिबनाव नों जुदि बिदि उन्दुनानै दंब्ला बे रियेल वर्ल्डआव मा जादों आत्मानि रायजोआव मा जादों आत्मानि रायजोआव मा वार्निं हरदों जिसु ख्रिस्टआ मा बुंलांदों बे बाथ्राफोरखौ नोङो जेबो मिथिनाय नङा शारीरिक मोदोमाव जेरै नों उन्दुनानै थादोंबा जेबो मिथिया थद्रुप संसाराव मा जादों जेबो मिथिया आत्मिकता जिबनावबो जेब्ला नों उन्दुलांबाय संसारनि मायाजों नों गोदोलांबाय आन्दायलांबाय खोमसियाव नों थाबाय नों मिथिया मा सोलिगासिनो दं आत्मानि रायजोआव बेखायनो आंनि आंगोफोर बे सम सिरि मोननानै जिसु ख्रिस्टनि फैफिनगोनखौ लामा नायनानै थाम थिम जानानै आरजजों नांथाबनायजों बोसोनजों गावखौ जेब्लायबो थाम थिम खालायना थानायजों नोंनि ब्लेसिं नोंनि हिलिं नोंनि आशीर्बाद बे नोंजों जेबो नोंनि जिबन लाबाबो जानो हागौ नाथाय नोंनि थाम थिम रेडि
जाय ब्लेसिंखौ नों संसाराव मोन्दों, जाय हिलिंखौ नों संसाराव मोन्दों, बे टेम्परारि, नाथाय बोसोनाव नांथाब रोदासु इसोरनि मानसिफोरखौ दिनै बुंदों। बोसोनाव नांथाब रोदासु, बेनि फैफिनगोना माला जों मिथिया। थामथिम जा गियानि साफा आइजो बायदि थामथिम जा बाथिखौ जोंहोबाय थाना ला, जोंनाय अरखौ फोजों, हौवा गोदानखौ नेबाय था माला फैफिनगोन। नाथाय दिनैनि मानसिफ्रा आंगायबाय ओलैस्रो जाना उन्दुनाय रखम गिर्जायाव थांबाय थानो मालै, एखे बाथ्राखौनो खोनासंबाय थायो, एखे बाथ्राखौनो रायलायो, पास्टरा बेखौनो बुंबाय थायो। सोरबा सोरबाथ' सानो आं खोनायनासो बुंदो होनना सानो, बेखौनो बुंबाय थायो। माय फ्रेन्ड, इसोरा नोंखौ बुंदोंबा नों सानना ला, नोंनियाव जुदि नांदोंबा नों सानना ला, बेयाव बे एरियायाव नों सोलायनो हायाखैबा सोलाय, सिरि मोनना गैयाबा सिरि मोन, थामथिम जायाखैबा थामथिम जा, रेडि बि रेडि जानो होनायाव जुदि नोंहा जुदि बे जुदि गैयाब्ला रेडि जानो होनायाव नों मोजांसो मोननांगौ। ओंखायनो आंनि आंगोफोर, फै जों जिसु ख्रिस्टनि फैफिनगोना माला जों मिथिया। सिखाव बायदि फैगोन बियो, सिखाव बायदि फैगोन। जिसुनि मुङा बाख्नाय जाथों। जों गोबां बोसोन रायलायनो गोनां दं, मालाबा जों रायलायगोन जिसुनि फैफिनगोना। आङो दिनै गोबां जिसुनि बिसय फोरोंनो दिनै थामथिम जाना दं। खायसे माबानि थाखाय हाथ'वाखै, सिटुवेसननि थाखाय एसे बुजिबानो जाबाय। आङो समजों लोगोसे गासैबो ख्रोब ख्रोब लांबाय थागोन। नोंथांमोना नेनानै था, इसोरनि थाखुमानाय रावफोरा नोंथाङा बुजिनो हानाय बायदि रुट लेभेल, गाहाय लेभेलनि मेसेज, जाय मेसेजआ जोंनि जिउखौ फोजाखांनो, सिरिखांनो हाबाब नों जुदि मानियाबा सानसे मा जागोन बुजिना ला। इसोरा बोरथों बे गुसुं बोसोनजों खोनासंग्रा आरो आं बुंग्राखौबो इसोरनि आसिरबादा जेब्लायबो जोंखौ दैदेनबाय थादों, सिरि मोननानै थानो हानाय बायदि। आमेन, आमेन।